बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ गुवाहाटीआव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। गुवाहाटीनि कामाख्या गेटआव ट्रेनजों सौदावनानै बिमाजों लोगोसे सानै फिसाफोरनि जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिमाजों लोगोसे सानै फिसाफोरा रेलवे ट्रेकखौ बारबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। सानै फिसाफोरनि गेजेराव सासेया 3 दानल' जानाय आरो गुबुन सासेया 6 बोसोर बैसोनि। जिउ गोमानाय आइजो आरो फिसाफोरनि मुं आरो थंखौ मिथिनो मोननाय जायाखै। बांलादेशआव फिन सोलिदों नामा हिन्दुफोरनि सायाव उदखार? फिन हिन्दु मन्दिरखौ गाग्लोबनानै सिलिंखार खालामो। बांलादेशनि राजथावनि ढाकायाव थानाय राधाकान्त मन्दिरखौ गाग्लोबो दुथांफोरा। रिपर्टनि बादिब्ला थांनाय मोनानि 8 रिंगासो समाव राधाकान्त मन्दिराव हाजी सफी उल्लाहनि दैदेननाय 200निबो बांसिन मोनसे दुथांनि हानजाया फैनानै मन्दिरखौ गाग्लोबफैयो। दुथांफोरा मन्दिर आरो मूर्तिखौ गाग्लोबनानै सिलिंखार खालामनायजों लोगोसे गोबां रां आरो बेसेन गोसा मुवाफोरखौ लुथिनायजों लोगोसे मन्दिराव थानाय सुबुंफोरखौ गाग्लोबो। दुथांफोरनि गाग्लोबनायाव 3 धोरोम सिबिसुलाफोरा जोखोम जायो। मख'नो गोनांदि बांलादेशआव बेबायदि जाथाया थांनाय बोसोरनि दुर्गा फुजा समावबो जादोंमोन। बावैसो सान सिगां बनस'आ उदालगुरि जिल्ला कमिटि बनस' दाफुंनाय जादोंमोन। उदालगुरि जिल्लानि गोदानै बनस' आफाद दानायाव जर्ज दैमारिनो बुंथिगिरि बिबान होनायखौ जर्ज दैमारिया नेवसिगारदों। जर्ज दैमारि बिथाङा गावनो बुंथिगिरि बिबान दानानै होनायखौ मोजां मोनाखै। ओरैनो बुंफ्लानाय खोथायावनो बनस'आ जर्ज दैमारिखौ जेबो मिथिहोआलासिनो बुंथिगिरि बिबानाव थिसनदों होनना खौरांगिरिनि गेजेरजों जर्ज दैमारि बिथाङा बुंथियो आरो थाबैनो बुखारफिनना होनो थाखाय बनस' आफादखौ जर्ज दैमारि बिथाङा खावलायो। लोगोसे जर्ज दैमारिनि बिमायाबो गावनि फिसाखौ बनस'आव थाहोनो गोसो गैया आरो हगारनो हाथारनाय नङा होनना फोरमायो। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव आसाम सरकार, भारत सरकार, एबसु, इउबिपिअ आरो एनडिपिनि मोनब्रैबो हानजानि गेजेराव जालांनाय बर'नि 3थि गोरोबथा BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङा गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव चेलेन्ज खालामदों आरो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथांनि पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन सुंद'यै PIL आर'ज बिलाइखौ साबसिनै बिसार एबा नायबिजिरनो थाखाय नाजावो। बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङा बुङोदि BTR गोरोबथाया संबिधान गैयै आरो आयेननि बिबान एबा दायित्व गैया होनना। काश्मीरी पन्डितफोरनि सैथो जाथायखौ बिथा खालामनानै दिहुनजानाय दा काश्मीर फाइल सावथुना दासान्दि हादरनाङै बयजोंबो सावरायजागासिनो आरो सावथुना सुपारहिट जादों। बे सावथुननि डिरेक्टर बिबेक अग्निहोत्रीनो मिरु सरकारा वाइ केटेगरि रैखाथि होबाय। बे सावथुननि थाखाय डिरेक्टर बिबेक अग्निहोत्रीया गोबां बुथारनायनि हुमखि मोनदों। बिनि थाखाय मिरु सरकारा डिरेक्टर बिथांनो 9 अफिसार्स गोनां वाइ केटेगरि सिकिउरिटि होबाय। बे 9 अफिसार्सफोरनि गेजेराव पुलिस पार्सनेल आरो 2 कमान्ड'फोर। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।